बिमा फिसाखौनो मानसिफ्रा एकदम फंबायफोरसो रायजोफोर दिनै नै जोङो बिमा फिसा दाबसे जायगायाव थांनो थाखाय ओंखारदों आंनो फिसालाय आरो माब्रै नुदों समायना किउट नुदोंना थ' नोंथांमोना जुदि नायलांनो गोसोब्ला नायलांदो ससेनो बेरायनानै फैनि अबे जायगायाव थाङो थारमाने नायलांदो थ' wow tuh ayo bisa nih udah deh neng strong kah deh tuh tapi tuh kau pulang aja nggak gini ya pak đây ya thằng này chuyện làm sao xe nó thằng nó xe ăn ra nó này helmet càng vậy Salah ko ang mabri lang yung naide na Sa ko ikaw dane bising hay chik kana siyang Nati beraber Come she's a Bising na yun Salah jang bimazang na kana si Super clam Hah? Wah. Udah kelamai dong. Masuk. Khán là các bạn chị nữa. Vậy. Từ này xin này đàn này thằng nó xí. Bị mập xạ. Dừng nữa. Phải đừng này. स्टेशनावहाय आरोना स्टेशननि खाथियावहाय पार्क बादि बानायबाय नालाय थ' बेवहायनो एसेनो फिसालाखौहाय बार जाहोनानै फैबाय आङो माने सारा दिन गथ'आबो न'आवहाय थायै न' सिङाव थायै बरिं मोनसैना ओमफ्राय एसे मबाइल नायनायनि हेबिट जालांदों आरो एब्रुहाय ओंखायनो बेखौ बायहेरायावहाय एसे लाथिंबायब्ला माने गेलेनोहाय जुदि बेयो सुजुग मोनोबा बेफोरखौ बावगारलांगोन आरोना बेखायनो आं सानबाय डिउटिनिफ्राय फैनानैथ' मेंखाबायमोन आं थेवबाबो फिसाखौ लानानै फैदों आङो नै बिरादनो उदां मोनफैलायदों इयो आस्ते बाबा सना आस्ते आव बाबा खारबाय बायदों नै फै बाबा फै आव आस्ते बाबा आस्ते खाना सति फुजानि नै सिख्लाफ्रा गासैबो सारि गाननाय बेरायदों ओमफ्राय बिराद सालुसै जोंना सनाया आयै सना मोजाङै थाबाय बाबा मोजाङै थाबाय नै फिसालाखौ दानिया ट्रेन नायनो लांनो नायदों आं मबाइलाव बिरादनो कार्टुन नुयो नायो ट्रेननि कार्टुन बिराद नायसोयो ओमफ्राय खाथियाव नुबा मोजां मोनोना गथ'फ्रा देखायहैनो नागिरो नोगोद एन्जय खालामगासिनो दंखायो नै गाखोलाय नामायलाय दा मानसिखौ सुहैजोबबाला उफाय गैया दुमानाय नै दुमानाय मोजाङै 1 2 3 deh udah cik 2 1 deh ready 1 2 3 मोजां मोनसै आरो ये दिनबा माने खालि मैदानफ्रानो मोना ना गामिफ्राव जेरैहाय बारि खुला मोननो बेबायदि मोना ओमफ्राय बेयावहाय बिदि फाखा मोनबा बिरादनो मोजां जायो आरो टाउनफ्रावहाय बेनो प्रब्लेम दुमा नाय बाबा मेक्सिमाम फिसाफ्रानो उन्दैनिफ्रायनो मबाइलजों मानसिना मबाइल एडिक्टेड जाजोब्बाय मबाइल नङाबा जाला मबाइलावनो सान हर जोंबो खामानिनि थाखायनो माने गेदेरफ्राबो जों होनो गोनां जायो आरोना ओमफ्राय दा बेफोरजोंनो गथ'फ्रा गोरलैनिफ्रायनो मबाइलनि हेबिट जालांबाय थ' बिनि थाखायनो फिसाफ्राखौहाय माब्रै मबाइलनिफ्राय जानगाराव दोननो हानाय माने बिराद सिन्था जायो आं समावहाय टेनसन जायो दा
जेसेनो फिसाफ्रा मबाइलजोंहायल' एटाच थायो एसेनो ससियेल इन्टारेक्सना खमायलाङो नालाय थ' होमब्ला फिसाफ्रा आस्ते आस्ते माने बिसोरो ससाइटिनिफ्राय बिसोरो गोजान गोजान थाग्रा बेबायदि जायो आरो बेखायनो फिसाफोरखौहाय गोरलैनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो बायराफ्राव बिदि फिदिंनांगौ एसे समानो आंखाल जायो रायजोफोर नों दा खामानि दामानि मावाबाबोथ' जाया आरोना खामानि मावनाय ना फिसाफोरजों सम होनाय नै बेफोरबायदि जायो थेवबो बेफोरनि गेजेरावनो जेसेबां हायो नाजानांगौ आरो आंबो बिदिनो नाजायो बांसिनसो बांसिन नाजाबाय थालांगोन फैदो बाबा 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 काम go होनलायो आंखौहाय डिउटियाव थांनो थिनलायो गाव बोराबला no papa I'm not going নাম তোমার গুনগুন এত সুন্দর নাম তো তোমার you are so cute फिसालाया बिराद खारलाबायो मेंबाय आरो बियो दल' बामजाबाय नै दानिया लांनोसै आंखौ दा उन्दुनो ओंखारगोनसै बियो मानसिखौबो सुजोबनांगोनसै ओमफ्राय मानसिफ्रा माने आंखौ मबाइलाव नुबाथ' मानसिफ्रा गोगोम गिदिर बादि नुयोदां ओमफ्राय अरिजिनेलाव बेलेग नुयोनो बयबो होनो आरो आंखौहाय फिसा सानो होननानैहाय ओमफ्राय बेरायनो फैबा बिमा फिसाखौनो मानसिफ्रा एकदम माबा फंबायफोरसो माबाफोरसो होननानैहाय बिराद नाहाबसोयो सोंसोयो आरो मिनिनोसो ओंखारलायलांबाय आङो बाबा थु न'नाव थांदोनि थु न'नाव थांदोनि दे न'नाव थांदोनि बाबा एजे बाबा फाइनालि सफैफिनबाय नै रायजोफोर ओमफ्राय फिसालायाबो बिराद एन्जय खालामबाय बेजों दाने बामजानानै दा माबा जाफैबाय नै so thank you so much, thank you for watching, love you all, see you in the next video, bye bye.